खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं दिनै बबे टपिकनि सायाव बे भिडिअखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैनाय जादों। दिनैनि बे भिडिअनि टपिकआ जाबाय इउक्रेन आरो रासिया हादरनि गेजेराव जाबाय थानाय दासिमनि दाङाबाजिखौ लानानै बानायनाय जादों। लोगोफोर, नोंथांमोन बे दावहानि मेन उद्देश्यआ मा आरो बे दावहाया जायोब्ला थारैनो मुलुग दावहा बा थामथि मुलुग दावहाया जागोन नामा? जुदि थामथि मुलुग दावहाया जायो अब्ला सोर हादरा सोर हादरखौ सापर्ट होगोन, सोर हादरनि गोहोनिख्रुइ बांसिन जागोन, बेखौ मोनथिनानै लानाया जोबोद गोनांथार। लोगो नोंथांमोन, रासिया हादरनि व्लादिमिर पुटिननि बायदिब्लाथ' इउक्रेन हादरनि 2 लाख जिमानखिनि सान्थ्रिफोर दङ बिथांमोनखौ सारेन्डार जानो थाखाय खावलायगासिनो दङ। मानोना बे सान्थ्रिफोरा नाट' 27 हादरजों दाजानाय सान्थ्रिफोर जमा जानानै दाजानाय नाट', बै नाट'आ बुंदों जे इउक्रेनखौ सापर्ट होगोन होननानै। बेनि जाहोनावनो इउक्रेन हादराबो व्लादिमिर पुटिन बिथांनि बुंनायखौ गनायना लानो हाया बायदि जानानै दंहैयो। आर्मि गोहोखौ रुजुनानै नायोब्ला दिनैनि दिनाव रासिया हादराव गासै 8,50,000निबो बारा सान्थ्रिफोर दङ आरो इउक्रेनाव जास्ट 2 लाखल' सान्थ्रिफोर दङ। बेबायदि रुजुयोब्ला रासिया हादरनि गाग्लोब गासिबो जाया इउक्रेन हादरा, मानोना इउक्रेन हादराबो जोबोद फिसा आरो इउक्रेन हादरनि रुजुनायाव गोबां गुन गिदिर। बेखायनो दिनैनि बे थासारियाव इउक्रेन हादरखौ सापर्ट होनो थाखाय आमेरिका, ब्रिटेन बिसोरखौबो ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों। आरो गमामायैनो आमेरिकानि ज' बाइडेननि मथेब्लाथ' इउक्रेनखौ थोंजोङै सापर्ट होनायनि लामायावनो दङ। दा बे खोथाखौ नायनो थाङोब्ला बे दावहाया थामथि मुलुग दावहायाव गुस्लायलांगोन बायदि नुनो मोनो। बे थामथि मुलुग दावहाया जायोब्ला जोंनि भारत हादरा सोर हादरखौ सापर्ट होगोन? ना इउक्रेनखौ सापर्ट होगोन ना रासियाखौ सापर्ट होगोन? बे खोथाखौ नोंथांमोना मिथियोबो जानो हागौ आरो मिथियाखैब्ला संदो। जेब्ला 1971आव इन्ड' पाकिस्तान वार जादोंमोन, बै इन्ड' पाकिस्तान वाराव जेब्ला पाकिस्तानफोरा बांलादेशखौ, गावसोरनिनो फंबाय बांलादेशखौ गाग्लोबनानै गोबां आलाय सिलाय खालामदोंमोन, गोबां लाख मानसिफोरखौ बुथारदोंमोन आरो लाख हिन्जावफोरखौ रेप खालामनानै गोबां अयथासार खालामदोंमोन। बै समाव इन्दिरा गान्धी बिथाङा बांलादेशखौ मुक्ति खालामनो थाखाय, बांलादेशखौ बासायनो थाखाय इन्डियानिफ्राय गोबां फौजिफोर थिनहरदोंमोन। बे पाकिस्ताननि फौजिफोरजों गोबां नांनानै बांलादेशखौ उदां खालामदोंमोन। बै समावनो पाकिस्ताना सानदोंमोन जे जोंनि भारतनि फौजिफोरा गासैबो बांलादेशथिं दावखोजोब्बाय होननानै। बिथांमोना पाकिस्ताननि आर्मिफोरा बैथिं, जेरै दानि लंगेवाला होननाय बर्डार फिल्माव नोंथांमोना नुनो मोन्दों, बै लंगेवाला होननाय जायगायाव बिसोरो गोबां हाजार गावसोरनि पाकिस्ताननि सैनिक लानानै गाग्लोबनो थाखाय ओंखारबोदोंमोन। बै समाव भारतनि मात्र 120ल' बिर जवानफोरा बै जायगायाव, लंगेवाला होननाय जायगायाव तैनात जानानै दंमोन। बै समाव मेजर कुलदीप सिं बिथांनि नाजानायाव 120 जन सान्थ्रिजोंनो बिथांमोननि बे पाकिस्तानफोरनि आर्मिखौ होखारनानै हरफिननो बा पाकिस्ताननि आर्मिजों जुजिनानै पाकिस्तान आर्मिफोरखौ होस्रांनानै हरफिननो हादोंमोन। आरो बे दावहाया बेखिनियावनो थुंगेयाखैमोन। गोबां इन्डियान एयार फर्स आरो गोबां इन्डियान नेभियाबो बे पाकिस्ताननि कराची आरो गोबां जायगाखौ, गोबां पाकिस्ताननि जाहाज गाथोनफोरखौ बरबाद खालामदोंमोन। जाय जाहोनाव पाकिस्ताना बै समनि भारतनि जोबोद गिदिर दावहारु जाहाज, जायखौ बुंनाय जायो INS विक्रांत, आरो मोनसे दंमोन INS राजपुत। बै समाव जेथिंबो जेननायलाय पाकिस्ताना भारतखौ गाग्लोबनो बा भारतनि INS विक्रांतखौ ध्वंस खालामनो थाखाय, फोजोबस्रांनो थाखाय साबमेरिन, जायखौ बुङो PNS गाजी साबमेरिनखौ लानानै लैथो सिं फैखोमानानै INS विक्रांतखौ गाग्लोबनो थाखाय ओंखारबोदोंमोन। पाकिस्ताननिफ्राय फैबाय थानाय PNS गाजीखौ बै समाव गाज्रि जानानै थानाय INS राजपुतजोंनो ध्वंस खालामनो, पाकिस्ताननि बे PNS गाजीखौ ध्वंस खालामदोंमोन। जायनि जाहोनाव
पाकिस्ताना ओरैबायदि माने धंस बा बरबादनि लामायाव गोग्लैनांबाय। बिथांमोना हाजोंबो नांनो हाया, अख्रांजोंबो नांनो हाया आरो लैथोजोंबो दैजोंबो नांनो हाया। बेबायदि अबस्था जानायाव बिसोरो आमेरिकाखौ हेल्प बिनायसै। जेब्ला आमेरिकानियाव हेल्प बिहैयो अब्ला आमेरिकानि बै समनि बे पाकिस्ताननि PNS गाजियाबो आमेरिकानिफ्रायनो बायनायनि जाहोनाव आमेरिकाया गावसोरनिफ्राय हरनाय बे PNS गाजिखौ इन्डियाया बरबाद खालामनायलाय बा फोजोबस्रांनायलाय बिसोरबो इन्डियानि सायाव रागा जोंनानै आरो पाकिस्तानखौ हेल्प बा मदद होनो थाखाय आमेरिका आरो ग्रेट ब्रिटेन जायखौ इंलेन्ड बिथांमोनाबो बिसोरबो इन्डियाखौ गाग्लोबनो थाखाय लैथोनि लामाजों जाहाज लायै लायै ओंखारबोनायसै। बै समाव इन्डियाबो हारसिं जानायलाय दानि बे रासिया, जाय रासिया हादरा इन्डियाखौ थैथां जोबथासिम मदद होदोंमोन, बिथांमोनाबो हाजासिम इन्डियाखौ सापर्ट होनानै बे आमेरिका आरो ब्रिटेनजों लोगोसे फैनाय दावहा नांनो फैनायखौबो बे रासिया हादरनि मददजों भारतआ होखारनानै हरफिननो हादोंमोन। जायनि जाहोनाव दिनैसिम भारत हादरा रासिया हादरखौ ओरैबायदि दोस्ती बहुत लोगो, जाय लोगोनि माबाखौ दिनैसिम बावगारनो हाया बेबायदि लोगो। बेखायनो दिनैनि बे थासारियाव नायनो थाङोब्ला भारत हादरा रासिया हादरखौ सापर्ट होनायनि खोथा फैयो। दायो समासो नुसिगोन भारतआ मानोना निउट्रेलाव दङ ना आमेरिकाजोंबो एसेबां गाज्रि सोमोन्दो गैया दायो। बेखायनो निउट्रेलाव थानानै दायो मा खालामो बेखौ समासो खोन्थिसिगोन। मानोना दायो जुदि अल वारआ जायो अब्ला गोबां माने बेजोंबो बे दावहा जानायनि जाहोनाव चीन हादराबो सोरजों थाङो बेखौ गावसोरसो मिथिगौ। जानो हागौ चीनाबो बे थामथि मुलुग दावहानि असिला लानानै ताइवानखौ गाग्लोबनानै गावसोरनि खालामनानै लागोन आरो बैयाव जुदि खाबु मोनोब्ला इन्डियाबो मोनसे खाबु दङ। दानि POK जायखौ पाक अकुपाइड काश्मीर होनना बुङो बेखौ इन्डियाबो लाफिननायनि खाबु दङ।